खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बर' जबनि स्ल' बरायनाय जाबाय आरो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। जोंहा दिनै 9 सेप्तेम्बर, जोंहा बे 9 सेप्तेम्बराव गासै मोनद' साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय एबा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बे साख्रिया ओंखारना फैदों, मोनद' साख्रिया। बे मोनद' साख्रिनि बागैनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फरायनाय नायबानो जाबाय। आंनि मोनसेल' रिकुवेस्ट खालामो नोंथांनिसिम, नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा सोरबाफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोना सानफ्रामबो जबनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। जोंहा बे फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्टआनो जाबाय PNB, बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ, जायनि अर्गानाइजेसन नामखौ पान्जाब नेसनेल बेंक होनो। बे पान्जाब नेसनेल बेंकनिफ्राय जोंहा साख्रिया ओंखारना फैदों। पस्टनि नामखौ होनाय दं बेहाय स्पेसियेलिस्ट अफिसार, जायखौ सर्ट फर्माव SOबो होननानै बुङो। जोंहा नाम्बार अफ भेकेन्सि, जोंहा गासै टटेल पस्ट दङनो 535, जोंहा गासै टटेल पस्ट दङनो बे पान्जाब नेसनेल बेंक रिक्रुटमेन्टनि थाखाय। जोंहा बे सेलारिखौ मेनसन खालामदों, माने पे स्केल मेनेजारनि थाखाय 31,705 निफ्राय जागायनानै 45,000 सिम मोननो हागोननो। ओमफ्राय सिनियर मेनेजारनि थाखाय 42,000 निफ्राय जागायनानै 51,000 सिम जाहैगोननो सेलारिया। जोंहा क्वालिफिकेसना नोंथांमोना जानांगोन फरायनाया, नोंथांमोना जुदि ग्रेजुवेट जाबायबा, जायखिजाया ग्रेजुवेट, जेनेबा साइन्सआनो जा, कमार्सआनो जा, आर्ट्सआनो जा, जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुवेटल' जानो नांगौनो, अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। पस्ट ग्रेजुवेटबाबो एप्लाइ खालामनो हागोन, जायफोर बिथांमोना CA लानाय दङ एबा CMA, MBA, BE, BTech बिथांमोनाबो एप्लाइ खालामजोबनो हागोन। एजनि लिमिट होदों, मेनेजारफोरा 25 निफ्राय 35 इयार्सनि सिंनिया एप्लाइ खालामनो हागोन। सिनियर मेनेजारनि थाखाय 25 बोसोरनिफ्राय 37 इयार्सनि सिङाव थानाय एप्लिकेन्टफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन, हौवासायानो जा हिन्जावसायानो जा। एप्लिकेसन फिस लानाय जादों SC, ST, PWD बिथांमोननि थाखाय 175 लादों, अनलाइन एप्लिकेसन फिस हिसाबै होनांगोन। ओमफ्राय जायफोर जेनेबा आदार्स, जेनेबा जेनेरेल OBC बिथांमोना 850 होनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनायाव। जोंहा बे सेलेक्सना जाहैगोन अनलाइन टेस्ट लानाय जागोन, ओमफ्राय नङाबा इन्टारभिउ लानाय जागोन होनदों। जायखिया मोनसे जागोन आरो अनलाइन टेस्ट नङाबा इन्टारभिउ लानाय जागोन होनदों। एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन, नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। जबनि लकेसना अल इन्डिया। अफिसियेल वेबसाइट होनाय दं, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै भिजिट खालामनो हागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। जोंहा इम्परटेन्ट डेट्सआ जाहैबाय, जों नैबेहाय होदों अनलाइन एप्लाइ जा स्टार्ट जादोंनो 8 सेप्तेम्बरनिफ्राय जा अनलाइन एप्लाइ स्टार्ट जाबाय। ओमफ्राय जा लास्ट डेटआ जाहैबाय अनलाइन एप्लाइनिया 29 सेप्तेम्बर। जोंहा बे 29 सेप्तेम्बराव अनलाइन एप्लाइ जोबफैगोन लोगोफोर। एग्जामनि डेटखौ मेनसन खालामदों, जा अक्ट'बर नङाबा नभेम्बराव जागोन एग्जामा। बेहाय इम्परटेन्ट लिंक्सआ दङ, नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायग्रोनो हागोन एप्लाइ खालामनायनि सिगां अनलाइनै। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामग्रोदो, बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन थांबानो जाबाय। नोंथांमोना बे अनलाइन एप्लाइनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। जोंहा सेकेन्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ जाबाय BECIL, बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ, जायनि अर्गानाइजेसन नामखौ ब्रडकास्ट इन्जिनियारिं कनसल्टेन्ट्स इन्डिया लिमिटेड होननानै बुङो। बे पस्टनि नामा जाबाय स्किल्ड मेन पावार, आनस्किल्ड मेन पावार, बे जा माखासे पस्टनि नाम आरो। जोंहा बे नाम्बार अफ भेकेन्सि होनाय दङ गासै 4000, गासै टटेल पस्ट दङनो। जोंहा पे स्केल नोंथांमोना सेलारि हिसाबै मोननो हागोननो। स्किल मेन पावारनि थाखाय 9,381 पार मान्थ मोननो हागोन जों आरो सेलारिखौ नोंथांमोना मास मोनसेयाव। जोंहा ओमफ्राय आनस्किल्ड मेन पावारनि थाखाय 7,613 पार मान्थ नोंथांमोना मास मोनसेयाव सेलारि हिसाबै मोननो हागोननो। क्वालिफिकेसना नोंथांमोना स्किल मेन पावारनि थाखाय ITI सार्टिफिकेट थानाया ITI पास सार्टिफिकेट थानायनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोननि थाखाय आनस्किल्ड मेन पावार बिथांमोना, जायफोर बिथांमोना 80 पास जाबाय, अब्लानो बिथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोननो। जोंहा एजनि लिमिटबो होनाय दङ, जेरै स्किल मेन पावारनि थाखाय 18 बोसोर जानायनिफ्राय 45 बोसोरनि सिङाव थानायफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। आनस्किल मेन पावारनियाबो सेम टु सेमानो, एसे बारा आरो, जेनेबा 80 निफ्राय जागायनानै बिसिना 55 बोसोरसिमनि गासिबो एप्लिकेन्टफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोननो। जोंहा एप्लिकेसन फिसआ जेनेरेल OBC बिथांमोननि थाखाय 500 लादों, जायफोर बिथांमोना SC, ST बिथांमोनहा 250 होनांगोन अनलाइन एप्लिकेसन फिस हिसाबै। जोंहा सेलेक्सना फार्स्ट काम फार्स्ट रेजिस्ट्रेसन बेसिसनि जागोन आरो, जेनेबा जोंहा एग्जाम जानाय नङा, जोंहा ओरैयाव जाहैसिगोन, जेनेबा नोंथांनि मार्कनि सायाव डिपेन्ड खालामसिगोन। माने सेलेक्सना जोंहा मेरिट लिस्ट बेसिसाव जागोन, एग्जाम जानाय नङा होनदों। एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन, नोंथांमोना बेखौ अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा बे जबनि लकेसना निउ दिल्ली, इन्डिया होनाय दङ। अफिसियेल वेबसाइट होनाय दं, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गासैबो डिटेल्सखौ नायहैनो हागोन। इम्परटेन्ट डेट्स दङ, जोंहा लास्ट डेटआ एक्सटेन्ड जाबाय लोगोफोर। लास्ट डेटआ जोंहा 11 जानुवारियावनो मोनो, नाथायबा जोंहा एक्सटेन्ड जाना मासिम जागोन नै लोगोफोर 12 सेप्तेम्बर 2020 जोंहा लास्ट डेटआ जाहैबायनो। इम्परटेन्ट डेट्स होनाय दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जेनेबा एक्सटेन्ड जानायनि नटिसखौ नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय। लास्ट डेट एक्सटेन्डेड नटिस पिरियड नोंथांमोना बे थुना होबा एक्सटेन्डनि नटिसखौ नायनो हागोन।
आरो लोगोसे बेजों लोगोसे बे होनाय दं अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ नायनो हागोन एप्लाइ खालामनायनि सिगां गासिबो डिटेल्सआ होनाय थागोन बे नटिफिकेसनाव बिनि उनाव नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव थुना होबा डाइरेक्ट नोंथांमोना एप्लाइ अनलाइननि डाइरेक्ट एप्लिकेसन फर्माव मोनहैगोन जोंहा 3 नाम्बार रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों जायनि अर्गानाइजेसनखौ हेल्थ डिपार्टमेन्टआनो बुङो बे माखासे पस्टनि नाम दं जेनेबा गोबां पस्ट नाम दं बेहाय स्टाफ नार्स फार्मासिस्ट लेबरेटरि टेकनिशियान ब्लाड बैंक टेकनिशियान बे गोबां दं लोगोफोर नोंथांमोना बेखौ चेक खालामबानो जाबाय बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय थांनानै चेक खालामबानो जाबाय जा नाम्बार अफ भेकेन्सियाबो होनाय दङ गोबाङानो 813 जा गासै टटेल पस्ट दङ सेलारिया 14,000निफ्राय जागायनानै 60,500 सिम जाहैगोननो जा क्वालिफिकेसन नांगोननो 10th 12th JNM BSc नार्सारिं डिग्री डिप्ल'मा नोंथांमोना बेफोरनि गेजेराव बबेबा मोनसे फरायनाया दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटआ 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफोरानो एप्लाइ खालामजोबनो हागोननो जोंहा बे एप्लिकेसन फिस लानाय जायाखै गासिबो केन्डिडेटफोरनि थाखाय नोंथांमोना फ्रिनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन सेलेक्सना जोंहा रिटेन टेस्ट स्किल टेस्ट एन्ड मेरिट लिस्ट बेहाय जागोन जोंहा सेलेक्सना बे प्रसेसै जाजोबगोन एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन जबनि लकेसना आसाम इन्डिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनांगोन बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं होनानै दोनखादों लोगोफोर भिडिअनि डिसक्रिप्सनाव इम्पर्टेन्ट डेट्सआ जाहैबाय जोंहा 10 सेप्टेम्बरनिफ्राय जा अनलाइन एप्लाइ सोलिगोन लोगोफोर बे 10 सेप्टेम्बरनिफ्राय सोलिनानै जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय 24 सेप्टेम्बर 2020 नोंथांमोना बेहाय नैबे नुदों जानांगौ इम्पर्टेन्ट लिंक्स बे इम्पर्टेन्ट लिंक्सआव माखासे अफिसियेल नटिफिकेसन PDF दङ नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन बे मोननै नटिफिकेसन दङ बे मोननै नटिफिकेसनखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो नागिरबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां गाबोननिफ्राय सोलिगोन नालाय 10 सेप्टेम्बर नालाय गाबोन एप्लाइ अनलाइनाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन गाबोनो जोंहा 4 नाम्बार रिक्रुटमेन्टआ MSCWB बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ मिउनिसिपेल सार्भिस कमिसन होननानै बुङो बे पस्टनि नामा टिचार्स गासै नाम्बार अफ भेकेन्सिया दङ 201 नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो पे स्केलखौ लेभेल 6 नि जाय नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो क्वालिफिकेसना जाबाय मेट्रिक हायार सेकेन्डारि पास जानाय एप्लाइ खालामनांगोन DED नङाबा BLED DED बिथांमोनानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामजोबनो हागोननो एजनि लिमिटआ जाबाय 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामनो हागोननो बे जोंहा एप्लिकेसन फिसआ जेनेरेल माबानि थाखाय आनरिजार्भ OBC बिथांमोननि थाखाय 220 होदों फर SC ST बिथांमोननि थाखाय 70 होदों एप्लिकेसन फिस हिसाबै जोंहा सेलेक्सना रिटेन एग्जाम जागोन आरो इन्टारभिउ नङाबा इन्टारभिउ लानाय जागोन रिटेन एग्जाम नङाबा इन्टारभिउ जायखिया मोनसे जागोन आरो जोंहा सेलेक्सना एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन नोंथांमोना बेहाय गाहायाव फैबाय नुनो मोनगोन जबनि लकेसना जाबाय वेस्ट बेंगल इन्डिया अफिसियेल वेबसाइटबो मेनसन खालामनाय दंखायो नोंथांमोननि बे लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया 30 सेप्टेम्बर नोंथांमोना 30 सेप्टेम्बरनि सिगां अनलाइन एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय अनलाइन एप्लाइ जा सोलिगासिनो दंखायो बे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं जेनेबा एक्सटेन्ड जानायनि नटिसखौ नोंथांमोना बे नायनो हागोन बे लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बरसिम एक्सटेन्डसो जादों लोगोफोर नोंथांमोना बे एक्सटेन्ड जानायनि नटिसखौ बे एक्सटेन्ड नटिसआव थुनानै होयोबा नोंथांमोननि बे नटिसआ डाउनलड जागोन नोंथांमोना बे अफिसियेल नटिफिकेसनखौबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन बिनि उनाव एप्लाइ अनलाइनाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन जोंहा बेहाय जाबाय 5 नाम्बारना DBCWO बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ डिस्ट्रिक्ट बेकवार्ड क्लास एन्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट होननानै बुङो बे जा माखासे पस्टनि नाम दङ जेरै हस्टेल कुक जा बे जाबाय साख्रिनि नामा बे नाम्बार अफ भेकेन्सिखौ मेनसन खालामाखै जायखिया बिरो होनदों नालाय जा गोबां पस्ट दङनो पे स्केल नोंथांमोना सेलारिखौ 15,700 पार मान्थ नोंथांमोना मास मोनसेयाव बेसेबां मोननो हागोन 15,700 नोंथांमोननि बे क्वालिफिकेसन माने नोंथांमोननि फरायनाय जानांसिगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय 80 जायफोर बिथांमोना 80 पास जाबाय बिथांमोनानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटखौ 18 बोसोर जानायनिफ्रायनो 30 बोसोरनि सिङाव थानायफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन होननानै होखादों आरो जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जायाखै गासिबो केन्डिडेटफोरनि थाखाय सेलेक्सना जा इन्टारभिउ लानाय जागोन एग्जाम जानाय नङा एप्लाइनि मडआ अफलाइनसो जा जबनि लकेसना तामिलनाडु इन्डिया नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिजिट खालामनो हागोन जोंहा बे लास्ट डेटआबो मेनसन खालामदों लोगोफोर लास्ट डेटआ जाहैबाय 18 सेप्टेम्बराव जाजोबफैगोननो बे अफलाइननि एप्लाइआ जोंहा बेहाय इम्पर्टेन्ट लिंक्सआव माखासे नटिफिकेसनबो होनाय दंखायो आरो बेजों लोगोसे एप्लिकेसन फर्मखौबो बेहाय होनाय दंखायो लोगोफोर नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे बे अफिसियेल नटिफिकेसनाव मेल होनाय दङबा नोंथांमोना बे मेलाव अनलाइन थांनानै मेलाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहरनो हागोन अनलाइनै जाहैगोन आरो अफिसियेल लिंकआ नोंथांमोना बेखौ भिजिट खालामनो हागोन अफिसियेल लिंकखौ जोंहा 6 नाम्बार रिक्रुटमेन्टआ जाबाय ELCOT बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ इलेक्ट्रनिक्स कर्परेसन होननानै बुङो बे माखासे पस्टनि नाम दं जेरै प्राइभेट सेक्रेटारि ड्राइभार एटेन्डार बे जाबाय जा माखासे पस्टनि नाम बे नाम्बार अफ भेकेन्सि होनाय दङ गासै टटेल पस्टखौ गोबां होनना बे बुंदों
बेयो रोस नालाय गोबां जा पे स्केला होनाय दङ जेनेबा प्राइभेट सेक्रेटारि ड्राइभारनि थाखाय 19,000 निफ्राय जागायनानै 62 सिम जाहैगोन सेलारि एटेन्डेन्टनि थाखाय जोंहा 15,000 निफ्राय 50,000 सिम जोंहा सेलारिखौ मोननो हागोन होनना बे बुंदों क्वालिफिकेसना जोंहा बेड सेक्रेटारिनि थाखाय डिग्री नांगोननो ड्राइभार एटेन्डारनि थाखाय 80 पास जाबानो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जोंहा एजनि लिमिटखौ बारा होनाय जायाखै 18 बोसोर जानायनिफ्रायनो गासिबो केन्डिडेटफ्रा 30 बोसोरनि सिङाव थानाया एप्लाइ खालामजोबनो हागोननो सेलेक्सना माबाया एप्लिकेसन फिस लानाय जायाखै नो फी होनदों सेलेक्सना जोंहा रिटेन टेस्ट नङाबा मेरिट लिस्ट नङाबा इन्टारभिउ जायखिजाया मोनथामनि गेजेराव मोनसे जायखिजाया जागोननो एप्लाइनि मडा जाहैबाय अफलाइन नोंथांमोना बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन जबनि लकेसना चेन्नाइ तामिलनाडु इन्डिया अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै भिजिट खालामनो हागोन जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय अफलाइननिया 17 सेप्टेम्बर जोबहैगोन जोंहा अफलाइननिया लास्ट डेटआ नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ नायनो हागोन डाउनलड खालामनानै माबोरै एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना बे गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन बेजों लोगोसे एप्लिकेसन फर्माव नोंथांमोना थुना होयोबा डाइरेक्ट नोंथांमोननियाव एप्लिकेसन फर्मा मोनहैगोन बेनोमोन लोगोफोर दिनैनि बे मोनद' साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैनाया नोंथांमोना बबेबा साख्रिनि थाखाय एलिजिबोलबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय आरो माबाफोर नोंथांमोना प्रब्लेम मोनोबा अन्नानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बे साख्रिफोरा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय गोजा लोगोफोर आं नोंथांमोननो दहाय जबनि लकेसनखौबो खोन्थाखादों आरो बबेबा अल इन्डियानि थाखाय नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानोबा एप्लाइ खालामनो हासिगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सानफ्रोमबो नोंथांमोना जबनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन गोजोन्थों लोगोफोर